सनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दाखालिनि शिवरात्रिनि फुजानि बे आं दिनै नैथि ब्लग हगारनाया दाखालि आङो सेथि ब्लगखौ हगारखांबाय बे जोंनि क'क्राझार जयगुमावनो बे आफानाव थांनाय गासिबो भिडिअखौ आं हगारखांबाय दिनै जोंनि बे क'क्राझार बाथाबारिनि आंनि गामिनिनो बिमा श्रीमुथिनि 1980 सालाव बेयो जांख्रिथाय मोनदों बे जांख्रिथाय मोननायजोंनो बिमाया गुरु जानानै हाजार भक्तनो बियो सक्ति हरबाय बिमाया दा गामियाव रावनोबो गावनि गुनखौ होलांनो हायासै रावबो बिनि सक्तिखौ लानो हायासै बे बिमानावनो जोंनि गुरु नालाय जोङो बाहाय बिमानिनो राजुहुवा बाथौ दङ बेहाय जोङो बिजावजालि गेजेरजों आंजों बाहाय थांबावनोसै होननानै ओंखारबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलां न'आव फैब्रबबाय जोङो नै न'आव फैब्रबनानै गामिनि फुजायाव थांफिननोसै जयबुम बाबानिफ्राय फैनानै नै जि गुदुं लाबाय गस्ला गुदुं मोनागोन होननानै जोङो फिरफिलिखौ थिनहरासै फिरफिलिजोंनो नै न'सिम फैनानै दसे माबानानै आथिं आखाइ सुनानै दै लोंनानै जों फैफिनबाय केसरिखौथ' जों जानाय जायासै दासिमबो एसे उदैयाबो माननाय मोनबाय मोनफैबाय नै जोङो दानिया फिरफिलि आवलानो फैसा बुजायनोसै फोथारसो नालाय आं दाखालि आलु बुरनाय हाया जोंना बेहायनो मोना रायजोफोर आं दाखालि सिखोनाझाराव जाय बिमाजों फुजा हैदों बे बिमायाबो बिदिनो भक्तमोन बे बिमानिफ्रायनो सक्ति मोननानै बेहा बिमाया मालाय बिराद हाजार बेनाव भक्त जाबाय बे बिमाखौबो दासिमबो गुरु होननानै बिसोरो सम बिमा गुरुखौ मान बावफैयो दाना बिमानि बाथौ जायगाखौ मोनफैबाय नायलांबाय थादोल' मादैया मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअखौ जोंना जैग' सावनोसै नै दाना जोंना बर'निया माबायदि जायो नायदो फुजाया बावजोब्बाय मन्दपाव बावबाय खिस्रिखौ बैहायसो एवदों बुरिनावसो आइ गुरुनावसो एवदोंनो खिस्रिखौ आफा बुरा बाथौखौ आं देखायहरबाय नोंसोरनो रायजो राजा नैबेनो जोंनि बुरा बाथौ सिउनिगिरि जिउ आफा शिब महादेबा बयबो गाबखांबाय बिखांबाय गय जरा फाथै जरा बिबार बिदोमाय होबाय नैबे बिमा बिस्वहरिजों आफा खरमानि स्थान बियो जायगा नैबे इसिं खनानि आइ बिमा लोक्षि दाना जैग'आव जिरायबाय बिमा श्रीमुथियानो सावनोसै गामिनिल' नालाय बारा दिनै मानसि गैया दाखालिथ' आं थानो मोनासै मागि पुर्निमायाव रायजोफोर मागि पुर्निमायावसो बुरजा जादोंमोन बिमा श्रीमुथिया जोंना बुरिबायबो नालाय बिमाया गाव जाबाय फुजाबो होयो बिमाया गावनो जैग'बो सावो बियो जाहैबाय बिमा श्रीमुथिनि भक्तनि राजुहुवा सावग्रा जायगा दे ओमफ्राय बेहाय खिस्रिखौ एवनाय जायासै बिमा गुरुनि न'आवसो एवदों बेहायसो जों दा जयैनो थांनानै जाहैसिगोन बना गिसि जादों दे रायजोफोर जयग'नि बना मोजाङै राननाय नङामोन ओंखायनो जयग'आ बारा एसे खामनाया खम जादों जोंहा जादों मोनाबाय दे रायजोफोर खोमसि जाजोबसिगोन पिकचारफ्रा बिमा गुरुआ थबैनो जादोंमोन आंनो बैनोमोन खोन्थाखानाय जाखादों
गय जरा फाथै जरा सेलेखा बावरा जाखांनाय लोंखांनायनि मुख सुद्धि गय फाथै उग्लि उग्ला मोननायनि बुंनाया मोजांथार दे लासै सारना हो नङाबा खामलावजोबगोनबो मोखाङा खारोसो खिन्थु आंनिखौ बोखांहरथारबावबाय फुजा जोबाखै हौवाया मा फन होबाय थाखो फोथा होबाय बयखौबो जैग'आ जोबनानै बिमा श्रीमुथिया बुरिबायबो नालाय देहायाबो खस्थ' मोनबाय नोसै नै बयबो थांजोब्बाय दाना बैहाय जाहैनोसै खिस्रि सोर आफाखौ गारनानै थांनोसै बिमा गुरु श्रीमुथिनाव सफैबाय नै बाहायसो जागोन खिस्रिखौ दांस्रां आराम मोनफैलायबायना जानाय लोंनायनि जायगा बसायनायनि बेस्थ' बयबो आयु जोंहा मानैया माला माला सफैखो फाथ'आलाय हा फाथ'आ सियान खिस्रि संनायखौ आं देखायबाय थानो मोनासै दे रायजोफोर नै बेनो राननोसै दाना थालिसे खिस्रिखौ रानबाय औ रानदो दे मोजाङै दे नायै नायै हो दे मुन्ना बयनोबो रायजोफ्रा गोथाव जादोंना जायाखै खिस्रिखौ खोन्थाहरदो दा एसे गोथाव जादोंना जायाखै जेरै जाथ'वाखै गोथाव जादोंना जायाखै जारौमोन खिस्रिया गोथाव जि गोथावना जादो दे खिस्रिया माबायदि जाखो बाल गोथावना थावा हा गोथाव ए खुसिया गोथाव मोनथारदों ओइ टेस्टि हादों मिक्सार संखादोंना मैगंजों टेस्टि गाहायावबो नै ओरैजाय आवरैबो जेन्टसफोर दङ ओइ दाउदै मारै जाखो गोथावना थावा दाउदै गोथावथार रायजोफोर दाना नै जोंबो जानोसै जा उखैबाय सानसे थारला जायै जानोसै टेस्टि जा गोथाव जाखासिगोन दहायनियाथ' लाबोनाया दङ बै जयबुमनिफ्राय लाबोनाया नैबे दा गामिनि बिमा श्रीमुथिनि भक्तफोर संनायखौ जानोसै जाखाबाय नै दानिया जोंबो जाबाय रायजोफोर आंनि बिजावजालि आंनि बिहाव आंनि बिजायं जोङो ज' खनसेनो जाबाय नै बिमा गुरुआथ' जोंना नैबेनोमोन आं दहायबो खोन्थाखानाय जाखादों बिहामजोआ नैबे बिमा गुरुनि बिहामजोआ बिदाय लाबाय थांजोब्बाय खावसे
जोंबो थांनोसै नै बयखौबो थांनोसै जोंना बेगा बोरो थांसै खिस्रिया लायो ना मायोमोनथाय खिस्रि लायो ना मायो दानिया जोंबो ओंखारबाय न'आव थांनोसै बाय बाय रायजोफोर